खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं कमतागोरा गयारी। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बादायगोन। जनता भवनाव बिजेपिनि लेजिस्लेचार पार्टीनि मेल। पन्चायत दाफामनायाव बियाबनि बिबाङा खमाया बुंदों हिमन्त। शिबसागराव आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। थाव माफिया रकिबुल हुदाया पुलिसजों हमजाबाय। गुवाहाटीनि श्रद्धांजलि फ्लाइअभारनि साखाथियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गुबुन गुबुन जाथायाव जिउ खहा जानाय सानै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। हानजासे दुथांफोर आरो गावनि लोगोआनो सासे असमिया मेथाइ खनगिरिनि सायाव गाग्लोबदों। खौरांगिरिनि सायाव गाज्रि गाग्लोबनायनि दायाव मणिपुरनि एसआइ खौ सासपेन्ड खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बिजेपि आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेजेराव गोरोबथाया बायनायनि लामायाव। बिजेपि इउपिपिएलनि गेजेराव गोरोबथा सिफायनायनि इसाराखौ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लागोन होननानै बिजेपिनि मावफुं मेलाव रोखायै फोसावदों गिबि मन्थ्रिया। बेजों लोगोसे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दोलोनि गासैबो दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ थियारि जानानै थानो थाखाय गिबि मन्थ्रिया खावलायदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ दि इउपिपिएलजों गोरोबथा खालामनाय नङा बेनि रोखा इसाराखौ गिबि मन्थ्रिया होदों। बबेखानि सिगांनि बिटिसि बिसायख'थियावबो बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लादोंमोन। बे खेबावबो बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लागोन। पन्चायत आरो जिल्ला परिषदआव रावजोंबो गोरोबथा खालामा। बिसायख'थिनि उनाव जा खालामनांगौ खालामगोन। बिजेपिनि मावथिफोरा दिनैनिफ्रायनो खामानि मावनांगौ होननानै खावलायनानै गिबि मन्थ्रिया रोखायै बुंदों। नाथाय बावैनो खुंजानो गोनां सिडली विधानसभा बियाबनि उपेरा बिसायख'थियाव बिजेपिआ मित्र दल इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ थोंजों मदद खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिनि मावफुं मेलाव रोखायै बुंदों। दिसपुरनि जनता भवनाव दिनै बिजेपिनि लेजिस्लेचार पार्टी एबा बिजेपिनि एमएलए हानजानि मोनसे जर'खा मेल खुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै बिजेपि लेजिस्लेचार पार्टीनि मेल खुंदों। बे मेलाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिजेपिनि गासैबो मन्थ्रि आरो एमएलएफोरा बाहागो लादों। हरखाबै लिंब्रबनाय बे मेला दिनै फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायदों आरो हरनि 11 रिंगासिम सोलिगोन होननानै पार्टीनि सुलुङाव फोरमायदों। जनता भवनाव गिबि मन्थ्रिनि मावख'आनो खुंदों बिजेपिनि लेजिस्लेचार पार्टीनि मेलखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला बे मेलाव हिमन्त बिश्व शर्मानि मन्थ्रि सभा फेहेरनाय आरो सोलाय सोल' खालामनायनि बागै सावरायगोन। बेनि अनगायैबो रायजोआव थाबैनो खुंजानो गोनां मोनबा विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थि आरो पन्चायत बिसायख'थिनि बागै सावरायगोना रोखा। बबेखानि फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय माबोरै थियारि जानांगौ आरो प्लेन पलिसिफोर थियारि खालामनायनि बागै सावरायगोन। दिनै जनता भवनाव सोलिगासिनो थानाय बिजेपिनि लेजिस्लेचार पार्टीनि जर'खा मेलाव। रायजोआव पन्चायत दाफामनायनि खामानिया सोलिगासिनो। पन्चायत दाफामफिननायाव मोनसेबो जिल्लायाव मोनसेबो पन्चायत मासिनि बिबाङा दानजाया एबा खमाया। जाति माति रैखाथिनि सार्तआव पन्चायत बियाबफोरखौ दाफामफिननाय जागोन। रबिबार खालि रायजोआरि बिजेपिनि मावफुं मेलाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि सायाव राहा लानायनि थाखाय थियारि जानानै थानो थाखायबो गिबि मन्थ्रिया गासैबो गार्जेन मन्थ्रिफोरखौ खावलायदों। गिबि मन्थ्रिनि बुंथिनाय बायदिब्ला गार्जेन मन्थ्रिफोरा फैगौ 15 साननि गेजेरावनो मोनफ्रोमबो भट मिरुआव 3 सोद्रोमानि कमिटि दागोन। कमिटिखौ बुधआव सायख'नाय जागोन। 31 आगस्तनि गेजेरावनो आबुं खालामनानै सेप्तेम्बरनिफ्राय कमिटिया खामानि मावनो हानाय बायदि राहा लानो खावलायनानै गिबि मन्थ्रिया बुंबावनाय बायदिब्ला मोनफ्रोमबो बुथआव अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरखौ बे कमिटियानो सायख'गोन।
मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय अरुणोदय बिथांखियाव 15,000 नखरफोरखौ सरजाबनो थांखि लादों। बबेखानि फैगौ दाननिफ्रायनो निजुत मयना बिथांखिनि आर'जलाइ फर्म होनायखौबो जागायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोरमायदों। अंखं आसामनि शिबसागर जिल्लायाव आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे सासे लाइमोनखौ हमनो हादों। जयसागर पुलिसा रबिबारखालि हराव जब्द खालामनो हादों गंसे आयेन बेरेखा हाथियार। सासे लाइमोननिफ्राय गंसे पिस्तल बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला GGS सारियालिनिफ्राय जयसागर पुलिसा पंकज दास मुंनि 32 बोसोर बैसोनि लाइमोननिफ्राय गंसे .22 पिस्तलजों लोगोसे थरथाम गोगो गुलिखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय पिस्तलखौ चीन हादराव बानायनाय होननानैबो पुलिसा बुंदों। रिपर्ट बायदिब्ला कंकन दासनि फिसाज्ला पंकज दासआ तिनसुकियायाव थायो। पंकज दासआ थांनाय माखासे समनिफ्रायनो हाथियार लानानै ओनसोलाव सिगिसग' आरो उदखार खालामबोगासिनो दंमोन होननानै पुलिस बिफाना खौरां मोननो हादोंमोन। ओरैहाय बे खौरांखौ मोननायनि उनावनो जयसागर थानानि OC मनरन्जन राजख'वानि दैदेननायाव गोख्रों सिग्रोमनानै हाथियारखौ जब्द खालामो आरो दुथां पंकज दासखौ एरेस्ट खालामनो हायो। बबेखानि बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनोबो दङ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। थाव माफिया रकिबुल हुदाया पुलिसजों हमजाबाय। जोबनायाव MLA नुरुल हुदानि फिसाज्ला थाव माफिया रकिबुल हुदाया आखाइ दैखांबाय एबा गावखौनो पुलिसनो गथायबाय। उलुबनि पुलिस थानायाव थांनानै गावखौनो पुलिसनो गथायहैदों रकिबुल हुदाया। कलियाबरनि थाव सिखाव गेंआव मास्टार माइन्ड महरै मुं सिखारदोंमोन MLA नुरुल हुदानि फिसाज्ला रकिबुल हुदानि मुङा। रिपर्ट बायदिब्ला गावखौनो पुलिसनो गथायनायनि उनाव रकिबुल हुदाखौ पुलिसा मेडिकेल टेस्ट खालामनो थाखाय कलियाबर साब डिभिजन हस्पिटालाव लांनाय जायो। थाव सिखाव गेंनि 7 सोद्रोमाया सनिबारखालि हमजानायनि उनाव बे गेंनि गुबुन सोद्रोमाफोरखौबो नागिरनानै पुलिस बिफाना गुवाहाटी, रुपहिहाट आरो गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामदोंमोन। सनिबारखालि हराव दिसपुरनि MLA हस्टेलावबो पुलिसा सिग्रोमदोंमोन। नाथाय बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो रकिबुल हुदाया बिफानि सोरखारनि न'निफ्राय खारखोमालांदोंमोन। नाथाय रकिबुल हुदाया दिनै फुङावनो पुलिस थानायाव थांनानै गावखौ गथायहैयो। गुवाहाटीनि जु रड ओनसोलनि श्रद्धांजलि फ्लाइअभारनि साखाथियाव हरखाबै गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायनि गुबै जाहोनाव फेग्रा मुवा बाहायनानै गारि सालायनायखौ बांसिनै जिंगासिनो गोनां जानायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला डिभाइडाराव सौग्रावहैनायनि जाहोनाव गारिजों लोगोसेनो ड्राइभारा गोब्राब जोखोम जादोंमोन। बबेखानि ट्राफिक पुलिसा ड्राइभारखौ जौ लोंनानै गारि सालायदोंमोन होननानै फोरमायथिनानै होनाय जादों। जाब्रबथायाव जोखोम जानाय ड्राइभारखौ फाहामथाय होनो थाखाय जु नारेंगी रडनि KGMT हस्पिटालसिम लानानै थांनाय जादोंमोन। बे जाथाया मोनानि समाव गारि सालायनाय ड्राइभारफोरनि थाखाय गोबाङैनो जिंगासिनो गोनां जानायखौ नुनो मोन्दों। शिबसागर जिल्लायाव थानाय गंसे डाक न'आव सासे चौकीदारनि सोमोनांथावै थैनानै थानाय गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ शिबसागर जिल्लानि पाटियापार ओनसोलनि थागिबि 32 बोसोर बैसोनि बुद्धेश्वर गगৈ होनानै सिनायथि होनाय जादों। संदाननायनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बुद्धेश्वर गगैखौ सोरबा सिनायमोनै दुथांफोरा बुथार खोमानानै डाक न'नि सिङाव दोनफैनाय जादों होननानै सन्देह खालामनाय जादोंब्लाबो थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि उनाव पुलिसफोरा जाथायसालियाव थांनानै गोख्रोङै नायबिजिरनाय जायो। बेराफारसेथिं गुबुन मोनसे जाथायाव नुमलुगुरनि सनियाघाट ओनसोलनि कलियनी दैमानि साखाथियाव खावसे सेवनानै थानाय गोथै सह' बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दैमा सेराव बेबायदि थासारियाव गोथै सह'खौ बोखांनो मोननायनि उनाव सोरबाफोर बुथार खोमानानै बेबायदि गालांनो हागौ होननानै सन्देह खालामनायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा जिंगासिनायखौ नुनो मोनदों। गुवाहाटी रुक्मणीगाव ओनसोलाव भारा लानानै थानाय असमिया मेथाइ खनगिरि आकाश निबिर बरगहाइनि सायाव गावनिनो सिगां समाव एके रुमाव भारा थाफाग्रा सासे लोगो आरो गासै सा
8-10 हानजासे दुथांफोरा गाज्रि रोखोमै गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। बे हिंसायारि जाब्रबथाया आकाशनि बिफा थानाय समावनो जादोंमोन होननानै मिथिनो मोनदों, जायनि जाहोनाव आकाशा दिसपुर पुलिस थानायाव बिसोरनि बेरेखायै एजाहार गथायनाय जायो। दुथांफोरनि गाग्लोबनायाव जोखोम जानानै आकाशनि खर'निफ्राय थै ओंखारनायखौ नुनो मोनदों आरो सन्देह खालामनाय दायनिगिरिफोरनि मबाइल फनखौ दासान्दि पुलिसफोरा अफ मोननाय जादों आरो बिसोरखौ दासान्दि संदानगासिनो दङ। बेनि अनगायैबो आकाशा बुंबावदों दि गावनि रैखाथिनि थाखायनो आरो गोबां बार हुमखि होजानायनि जाहोनाव बियो गावनि रुमनिफ्रायनो बायजोआव ओंखारलाङाखैमोन। सोहोरनि पुलिसफोराबो आकाशनि रैखाथिनि थाखाय आरो दायनिगिरि दुथांफोरखौ नागिरनानै दिहुननो थाखाय नाजागासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय आगस्त 2 अक्ट'खालि जानाय मोनसे रेलियाव सावगारि सेबखांनाय सासे ओनसोलनि खौरांगिरिनि सायाव हरखाबै गाज्रि रोखोमै गाग्लोबनायनि जाहोनाव सासे साब इन्सपेक्टरा सासपेन्ड जायो। बे जाथायनि सायाव हरखाबै मोनसे राहा लानाय जायो, जायनि थाखाय रायजोनि खौरांगिरि आरो सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदोंमोन। बेबायदि दुंहाव थासारि सोमजिनायनि जाहोनाव सरकारा सनिबार खालि दायनिगिरि पुलिस अफिसारखौ सासपेन्ड खालामनायबो जायो। सासपेन्ड खालामजानाय अफिसारनि सिनायथिखौ CDO IE नि SI श्री निखिल सिंह होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौबो फोरमायबावनाय जादों दि खौरांगिरिया कमिटि अन प्रटेक्शन अफ मेटि भिक्टिम्सआव सावगारि लानाय जादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिस मावफारियाफोरा खौरांगिरिनि आखाइनिफ्राय मबाइलखौ सेख'नानै हायाव गाज्राबदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। जेब्ला बियो गावनि सिनायथिखौ दिन्थिनानै गावखौ खौरांगिरि होननानै फोरमायथिदोंमोन, अब्लाबो बिखौ SIआ बुग्लिदोंमोन। बेबायदि जाथायनि उनाव खौरांगिरिखौ सिनायनाय गासै पुलिस अफिसार आरो अफिसार इनचार्जआ बोखांनाय जादोंमोन आरो जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो हस्पिटालाव थिसननाय जायो होननानै मिथिनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।